फैगौ बिसायख'थियाव जोंना दा क'क्राझार समस्तियाव सानै केन्डिडेट जागोन होननानै जों खोनादों। बिनि सोमोन्दै आं फंनैसो रायजोफोरनिसिम खावलायहरनोसै। खोथाया जाहैबाय जोंहा बारग' प्रमिला रानि ब्रह्म आरो गोदान केन्डिडेट नुजादों एबा खोनादों जोङो दा चेनेलनि सोमोन्दै। दा बिथां दानि बे सोलिबाय थानाय हाग्रामा मानगोनां बिथांनि बिसि श्रीमती सेउलि महिलारिखौनो होयोबा गाहाम जागौ नामा। बिनिखायनो आं बयनिबो रायजोफोरनि जानानै फंनैसो बिबुंथि हरनाय जाबाय। मानो थाखाय सेउलि महिलारिखौ? खोथाया जाहैबाय जोंना बारग' प्रमिला रानिया एसे एज अभार जाबाय। बे एज अभारनि थाखायनो आंनि मोन्दांथियाव दा जोंहा सोलिबाय थानाय श्रीजुत हाग्रामा महिलारिनि बिसि एबा वाइफ सेउलि महिलारिखौनो होयोबा सोब गाहाम जागौ। आरो बिथाङा रोंगौथिबो दंखायो आरो दा इयं टाइम हिसाबै बिथाङा टिकेट मोनोबा पार्टिनिफ्राय दारायजानो आं बयनिबो जानानै खावलायहरनाय जाबाय। खामानि मावगोन होननानै फोथायनाय दं बिथांनि सायाव? जोंना श्रीमती सेउलि महिलारिया नुनायाव जोंनि रायजो राजानि नुनायाव मोजाङै सोलिगोन बादि आं नुहुरो। बेनिखायनो गथाय जोंनि बे बिटिसिनि एबा क'क्राझार समस्तिखौ बयबो सेउलि महिलारिखौनो माने इलेक्सन गेलेनो थाखाय एबा टिकेट होनो थाखाय आं होजानो लुगैयो। गोजोन्थों। थेंक इउ।